अक्टोबर तालनि 2 सालमारि एबा 2 अक्टोबर सालमारिंका 12 हाकतनि नेशनल फादर अफ इंडिया एबा जातिर जनक हिनै सिनिमु मानजाक महात्मा गांधीनि आचाइमा साल बिनि आचाइमा साल बिसिब्रमनो हायुं हाकतर गोनांगै हहम रदमनि बिसिंतै जुदा जुदा सामुं बोतां नाहारमानि बिसिंतै पालायजेगे फायो आबो हाकिनो ताक्लाय बिसिबो मुंसा फेलायमो नुकजागलिया ताक्लाय बिसिबो जुदा जुदा सामुं बोतांनि बिसिंतै महात्मा गांधीनि तंथक आचाइमा साल फिल सारा बाचिब्रै आचाइमा साल पालायजेगे तंगो आबो हाकिनो नगो आचुगुइ तंग्लिया TWFनि बोरै आदंजग्रकबो महात्मा गांधीनि फुनुगै क्लांमा लामामोनो हिंबै साप सुत्रा खैलाइखा बोरै बदल रकबो आरो मानजाका मानदै आमसाइनि एबा मानदै कन्स्टिट्युएन्सिनि MLA स्वप्ना देबर्मा TWFनि आदंजग मणिहार देबर्मा खबै गुबुनि बोरै आदंजग्रक दूसरा अक्टोबर 2 तारिख अक्टोबर जों जत साइमाना चिनी महात्मा गांधी नि आसाइमानि साल 2 अक्टोबर नंगोनो ओ महात्मा गांधी आसाइमानि साल ननो स्वच्छ भारत अभियान स्वच्छता ही सेवा नै राज्य सरकार होइते इंडिया गभर्नमेंट होइते जत खलाइलाय दंलायो आबोनि अंग हिसाबै न जोंबो TWF त्रिपुरा वुमेन फेडारेशन नि तरफ थेके खायसा चिनी सेंट्रल कमिटी अरतंग बरम गनांजक चिनी सेंट्रल कमिटी नि प्रेसिडेंट ताइ बरम गनांजक MLA बो जों बेलाय नगरबो चिनी TWF होइते जों चिनी प्रेसिडेंट न MLA नामै मानखा ताइ चिनी अरतंग चिनी एडवाइजरी चेयरपर्सन अकरा चिनी बरम गनांजक बाय पवित्र भक्ति जमातिया चिनी सेक्रेटारी अकरा सीनियर चिनी बाय बुदुलक्ष्मी देबबर्मा सेक्रेटारी स्वप्ना दिरियां सेक्रेटारी चिनी एनर्जी देवी त्रिपुरा चिनी एजुकेटिव मेम्बर विशाखा देबबर्मा चिनी ताइबो आदंजक जों फायदंबायो दिनै चिनी पार्टी अफिस न जों स्वच्छता खलाइलायखा जों साफ सुथरा खलाइलायखा हाललायखा अब बेलायखेनो नांगौ जों गोस्रां एवं परिष्कार परिच्छन्नता तंखा चिनी साक्षरी बाहायनो गाहाम दङ जों जानजानि गामि आमचाइ रग बाहायनो जों जत्तनि साइ परिष्कार नग बिसिं रग बाहायनो जों नगनि मानै खोनै रगबो रि जुम रग बेबाकनो न जों बेलायखेनो साफ सुथरा खाय तंनानि नांगौ ओ साफ सुथरा चिनी सरिनो गाहाम खाय गोस्रां खाय तनिवो रुख सुख दूर खायो आबुनि बागैनो आं मिडियानि बिसिंतै आं मेसेज रिनानि मुजुंबो स्वच्छता ही सेवा हने जे ताबो कायसा चिनी मूल मंत्र हने खाइमानि आबो बेलायखेनो नांगौ जों बुइनि
नखला रक बुइनि कामि रक बुइनि जेमन बाजार हस्पिटाल अबरबो जों जराव थांगै जोंनि TWFनि पक्ष থেকে जों थांगै साफ खालायलायनाय आगि बखलायलाय दंबो जों दाखलाय बखलायलायनाय अबाहायके जों आबोनो खरक स्वच्छता माने परिष्कार खालायमानि आबो कायसे बरकनि सेवा मानव सेवा खालायमानि नखलायो आबोनि बागे आं जतन नकयने चिनि जारा ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि दंनाय रखनो जों 2 अक्टोबर लाई थाङैबो जों अ सामंनो खायमानो जों स्वच्छ भारत अभियान हिमाहाय जों जानजानि गामि जानजानि हाति जानजानि स्कुल कलेज जानजानि नक नखला बेबादनो जों परिष्कार परिच्छन्नताय दंना बागे आं जतन बलजावो दिनै 2 अक्टोबर दिनै परम गोनां समाज सेबी देशनो रक्षा खायनाय दिनै महात्मा गान्धीनि आसाइमानि साल आं बनो खाबाय खुलुमजाव हामबाय।